हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे लाइफआव फिन खेबसेबाव बरायफिननाय थालायबाय जायफोर नोंथांमोना आंजों रायज्लायनो गोसोथ' नोंथांमोना फैनानै रायज्लायफैनो हागोन आरोना
हेलौ बिबोनां हेलौ हेलौ माबोरै खबर सबर? आंहा खबरानो गाज्रिसो नोंहा मोजां आंहा गाज्रिसो। औलै बेनोथ'न आरो खबरा गाज्रि एकदम लोमजा सावलागासिनो। एक्टराबो फिसाजो लोमजाखांबाय बिनि उनाव एक्टर लोमजालायबाय माथो होनबावनो एकदम लोमजा सावलाबायदों आरो लोमजानाय गगा मोननाय गुजुनाय आंहाबो दिनै एसे एसे मोनदों बोरैबा गुसु गुसु मोनदों आथिं गोजा थाबायनो हाया मोनदों आरो थेवबो दुगैबाय आं दुगैनानै थाबाय सान्दुं गोनांखाय। अके अके र' दे आंना एक्टरा बाहेरायाव थांदोंमोन दसे नायहैनि आं। रुक' रुक' वेट वेट